थानाय माखासे सेंग्राफोरखौ केम्पखौ खालि खालामनो थाखाय आसाम पुलिसनिफ्राय थांनानै बिथोन हैदोंमोन। दा बे बाथ्राखौ लानानै जोङो दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो बे दुखु मोननाया जों एनएलएफनि थाखायल' नङा, साफ्रोम बर'फोरनि थाखाय। जोंखौ केम्प खालि खालामनो थिननायनि आन्दोआव सोरनि मा खैसार दङ जों बेखौ मोजाङै दासिमबो बुजिनानै मोनथ'वाखै। दा केम्प खालि खालामखांनायनि उनाव दिनै सेंग्राफ्रा जोंना बहा थाहैगोन? सोरनियाबा दिनै न'आवहाय बिसिनायानो गैया, सोरनियाबा दिनै न'आवहाय गाव उन्दुग्रा खथायानो गैया। आरो केम्प खालि खालामखांनायनि उनावहाय जोंनि सेंग्राफ्रा न'आव थाहैनानै मा मावनानै जानो? हा दङ, मावना जानो थाखाय थाखा गैया। बायदि बायदि जेंनाजों जोङो मोगा मोगि जानो गोनां जागोन। दा जोंनि लुबैनाया बेसो एनएलएफबि आफाद हिसाबै जोङो आफादखौ सानसे नङा सानसे सिफायखागोन। नाथाय बे नङा जे जोङो आफादखौ हर गेजेर ससेयाव बेफोरबायदि सोरनिबा पुलिसनि नारसिननायाव, सोरबा पलिटिकेल प्रेसारनि नारसिननायाव जों आफादखौ सिफायगोन, बे नङा। जों आफादखौ सिफायगोन जेब्ला जोंनि आफादनि थांखि बिथांखिफोरा मोगथाङाव महर मोनजोबगोन, अब्ला जोङो जोंनि आफादखौ सिफायगोन। दा जोङो दुखु मोननाय फोरमायदों जोंखौ बेफोरबायदि जोंनि थाबाय थानाय डेरायावहाय थांनानै जोंखौ बेफोरबायदि होखांहैनाय। दा सेंग्राफोरा गोदाव सोराव जानानै दङ। थांनाय हरनिफ्रायनो सेंग्राफ्रा बहा थानो बहा मानो जानानै दङ। दा आङो बेखौसो बुंनो सानदों, दिनै जायफोरा जोंनि सेंग्राफ्रा मैया केम्पनिफ्राय ओंखारलांनानै बायदि बायदि जायगाफ्राव दङ, बै सेंग्राफ्रा दिनै गाबोननि गेजेराव जुदि माबा मोनसे जाथायफोर मावोब्ला बा माबा मोनसे गिदिर क्राइमफोर मावोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन? दा जोंबोथ' आउट अफ कन्ट्रल जानानै दङ। दा जों सेंग्राफोरखौ हगार हरबाय न'आवहाय, सेंग्राफ्रा न' थांबाय। दा बैसोर थांनानै मा खालामगोन, बिसोरनि सिन्था धारनाया मा, बेफोरखौ जों साननानै दा मोनसे हाहराखै। दा आंनि मोनसेल' रिकुवेस्ट आरो जों एनएलएफबि आफादनि मोनसे रिकुवेस्ट, जोंखौ सिगाङाव जेरैबायदि केम्प थानानै थाबाय थानो थिनदोंमोन, केम्प बहायनानै थाबाय थानो थिनदोंमोन, थिग बेबायदिनो जोंखौ बै जायगायाव नङाब्लाबो दस्रा मोनसे जायगायावहाय केम्प बहायनानै जोंखौ दोनफिननांगौ आरो जोंनि सावरायनाय जि प्रसेस, बे प्रसेसखौ सिगां फारसे लांनांगौ होननानै आं बेखौनो खावलायदों सरकारखौहाय।